Hello लोगोफोर welcome back to Sofari mani another blog so लोगोफोर दिनैनि ब्लगा मा जागोन नोंथांमोनाथ' टाइटेल आरो थाम्बनेलखौ नायनानै एसेबाबो हमनो हाबाय जानांगौ नङा होनबा लोगोफोर थ' दिनै आङो गिबियावनो नै माबा जाग्रोनो नागिरदों आरोना लोगोफोर सफारि फिथाइ खाजि जानो नागिरदों थ' नायबाय थादो लोगोफोर नै लोगोफोर आङो सफारि फिथाइ जानो नागिरदों ओमफ्राय नै एसे माबा गोसोम गोसोम थानायखौ हाख्लाबना गारदों आरोना बिगुर गाराखै आङो जिहेतु बिगुरावनो भिटामिना बांसिन थायो नालाय बेखायनो बिगुरखौ गारनाङा आरोखि बिगुरखौ गाराखै आङो बिराद मोजां आरोना लोगोफोर दानि दा मेसें बोथोरावबोदि इमान मोजां मोजां सफारि फिथाइ थायदों ओमफ्राय थाइस्लाबनोनो होआ आरोना लोगोफोर रास्लाबनोनो होआ मोनस्लाब एसे बेयो मोननायानो आरोना माने बिराद गोदै बियो जानो ओमफ्राय बिफाङा नैबेयावनो बाथौ सेरावनो देमग्लायलायनाय फिथाइ थायदोंमोन दे लोगोफोर ओमफ्राय ओरैबादि बादालि फैयो दाबो दङ फिथाइ गोजौआव दङ ओरैबादि बादालि फैयो ओमफ्राय बादालियानो जाना फोजोबलांजोबो आरोना लोगोफोर जानोनो मोना आङो जानो नागिरबाबो ओमफ्राय नै बेखिनियानो दायो आङो खाजि लेमनानै जानो नागिरदों लोगोफोर आङो हाखांबाय आङो नै बिगुरखौ गाराखै दे लोगोफोर ओमफ्राय नैबे केन्डिखौ एसे सिदा सिदा दोनबाय आं गोलाव गोलावनो जा गोदैखा लोगोफोर ओमफ्राय बिथिंजाय संख्रि लादों ओमफ्राय बिथिंजाय ब्लेक सल्ट लादों बिथिंजाय फानलु राजा लादों आं बेखौ दांनोनो गिबाय आरोना एसे ओरै ओरै फोनै फोनैसो जाबाय थादों आरोखि आङो लोगोफोर जा आलौ गोसा जा आलौ गोसाखाना लोगोफोर आय' फानलु सिब्र'आ रोंगौथ' आंबो खाजि बानायनाया दानो बुंहरलायगोन दे हिनजावफोर बादि माबा खाजि माबा माबि जासोयो बैग्रि खाजि जलफाय खाजि होनना बुंहरलायसिगोन हिनजावफोरनाल' खुगा दङ आरो होनबा हौवाफोरा जानो नाङा नामा जोंबोथ' जानो लुगैयोना लोगोफोर मासे गोथाव सामफ्रामबो जाबाय थागोनलां गोथावमोन सिथा सिथा गोलाव गोलाव हादों आरोना गोथाव मारदे लोगोफोर आं थगायाखै जाना नायबानो जाबाय जाखांनानै खामानि मावनोसै एबार एसे बारिनि हाग्रा दांलाबायनोसै लोगोफोर एसे शेयार खालामनोसै आङो मैगं गायनायखौ नायनोबो होनबाय थादोंमोन नालाय सोरबा बेखायनो आं दिन्थिनोसै एसे मिल गाबगासिनो बिथिजाय दारि दोंनोयानो खुगायावनो हाबबाय थायो लोगोफोर जा डिस्टार्ब मोनोना आङो नै मिथिबाय ना दारिया खुगायावनो हाबबाय थायो आरो इमान डिस्टार्ब मोनो आं दारि दोंनैखौनो मानसिफ्रा इमान गोलाव गोलाव दारिफोरखौ बोरै लायोथाय खुगायाव हाबोना हाबा डिस्टार्ब मोनोना मोनाथाय आंथ' बोरैबा मिरु मोनजोबो लोगोफोर दारियाल मानसिफ्रासो मिथिसिगौ आरो मारै लायो खिन्थु आं बिराद मोजां दारि गैयि मानसिफोरखौ सनमान होआनो दे लोगोफोर बेखायनो दारि लानांगौ नै लोगोफोर आइया बिलाइ लायदोंमोन आरोना हाजो सेराव जा बुरजाखा आरो लोगोफोर आंनि डेलि डिउटिया आरोना बेनो नै बिलाइ खागासिनो आङो मुथा खादों आरोना नै बेयाव हायख्लाब जानानै थैयानो ओंखारलायबाय जि सायो गोजां बोथोराव एसे हायख्लाब जाबानो बिलाइया जा मोजांखा लोगोफोरनि आं एसे मुथाखौ
खाग्रोनानै होग्रोनोसै बेस्राफ्रा मोनजायाखै फुंनिफ्रायनो टाइमानो मिलाया बिथि मावबा बिथि थालाङो बिथि मावबा बिथि थालाङो मैगं बारियावबो खामानि दङसो दा कबिनि हा जाबना होनांगौ ओमफ्राय दैबो लुनो सोलाबासै एम्फौजोंनो फुंनिफ्रायनो एम्फौ गोमोन हमनाय मानाय एम्फौआ गोथां गोथां कालारनि जादों आरो नैबे थाखोसेया ओमफ्राय नैबे थोरोबसेया नै बे गोथाङा बैनिसो आरो ना नै दिनै जोबसिगोन आरो लोगोफोर सेंसिगोन बिराद सेंबाय मैयाथ' ओरैबादि बुरजा ओंखारदों लोगोफोर सानसे एम्फौ गोमोनखौनो हमबाय थानांदों आरो ना लोगोफोर नै दायो आङो बिलाइ होनो नागिरदों ओमफ्राय नै बेवहाय दख'ना खोबना दोनदों जिहेतु बिराद मानबायो बिसोरो ओमफ्राय नै दिनै बिराद खम जाबायना बिराद रेजें मोनसिगोन आं गोसोखौ माने ओरैबादि बुरजाबाथाय बिराद टाइम होनांगौ जायो नै लोगोफोर आङो जास्ट थालिर गोरान दानना लायदों ओमफ्राय जा बुरजा दङ दे लोगोफोर नै सिङावहाय दिनैनि सेकेन्ड डेनि माबा आरोना मैया फार्स्टमोन मैया माने दाखालि भिडिअ'आव देखायनाया फार्स्टमोन आरोना लोगोफोर बियो सेकेन्ड डेनि माबा एम्फौ गोमोन आरोना लोगोफोर आङो नै दायो थालिर बिलाइ होनोसै थालिर बिलाइया खम जादों माने न'आनो जा खोमसि लोगोफोर नै बिराद बुरजा बेफोर मानबायनायफोरखौ इदि सिं सिङाव सोना होनांगौ आरोखि नङाबा जेसेनो मानबायो एसेनो गोलै गोलै बिराद मानना लांबाय थायो हा नै दिनै एसे सेंनाय नुबायना लोगोफोर एसे सेंनाय नुबायथ' नै गोमोनफोरा माबादि मानबायो नुदोंना लोगोफोर नै गोमोनफोरा मानखोलांबाय थायो नैबे मोनथ'वाखै नै मानखोलांबाय थायो आरोना आं दा बावैसो हमखांबाय नैबे मासेयाबो नैबे मोनथ'वाखै दिनै बिराद सेंसिगोन लोगोफोर नै ओमफ्राय आं बिलाइ खाबाय थादोंमोन ना मुथा खाबाय थानायखौ बेयाव होबाय बेयो एसे माबा जादों दे हैलाङा एसे फिसा जादों नैखौ दख'नाखौ होनांसिगोन नैबे जोबखासिगोन नालाय गाबोन सानसे बा साननै थाबावसिगोन बेबादिनो हमबाय थानांसिगोन आरो दिनैहाय लोगोफोर बिराद मेंबाय आं माने खारखो खामानि मावनाय बादि मोनो आरोना लोगोफोर दा बावैसो आङो एम्फौ बिलाइ माबानो बिलाइ होखांबाय फिसाफोरनो ओमफ्राय गेदेरफोरनोबो बिलाइ होखांबाय ओमफ्राय थालिर बिलाइ दानना लायनानै आङो बाहा थोबनोहाय माबा खालामनो मा होनो गामलायाव होफैबाय ओमफ्राय आखाइ सुना फैबाय आरोना आङो गैथ'लामोन ओमफ्राय आरो जेव जि ओंखारबाय एम्फौआ ओमफ्राय आरो एम्फौखौ हमखांबाय आङो हमखांनानै आरो आखाइ सुनानै नै दायो दसे जिरायनो मोन्दों आरोना ओमफ्राय दा आरो जिरायनोबो मोननाय नङा जिरायनाया खामानियानो जाबाय नै माबा एम्फौ बिलाइ मुथा खानांसिगोन दायो ओमफ्राय एम्फौ बिलाइ मुथा खाखांनानै ओंखाम ओंख्रि संनोसै आङो संनाय खावनायखौ दिन्थिबाय थाला लोगोफोर बयबो संनो रोंखागौ नङा होनबा लोगोफोर आङो दायो मैगं खानो नागिरदों आरोना लाइ खानो नागिरदों लाइजों पियास बुरजा होनानै एवनो नागिरदों आङो लोगोफोर बेखायनो आङो बारियाव लाइ खाफैदों आरोना लोगोफोर नै जा मोजां जाखादोंना लोगोफोर जि गोथाव जायो लोगोफोर ओमफ्राय नै लोगोफोर इन्दि माबाया जि मोजां रज'दों नै गोरलै बिराद मोजां रज'खादों आरोना लोगोफोर बेबादि हाग्राफोरखौ एवस्रांनानै होबा खदालफोर जावना होबा जा मोजां रज'यो लोगोफोर इन्दि दंफाङा ओरैनोथ' रज'आ आरोना बोसोरसे नांगौनो लोगोफोर रज'नो ओमफ्राय जुदिसो बेफोरबादि
एरनानै माबा खालामनानै होयोबाथाय रज'योनो आरोना लोगोफोर नै बिथिजाय बिन गायदों जा मोजां मोजां रज'खादों लोगोफोर टाइमखौनो होसोस्लाबनो हाला लोगोफोर आइया माइ गायनो थाङोनो बेखायनो लाइया थाब मोनो नालाय बेखायनो लाइखौ खाब्रबनानै आङो भाजा संनो नागिरदों ओमफ्राय दायो सानसुआव ओंख्रिजों जानोसै आरोना नै लाइ खागासिनो जा मोजां मोजां जाखादोंना लोगोफोर गायनायसै आरोना लोगोफोर बियो सिगां थांनाय बोसोरावथ' माबाखौ गायदोंमोन आङो मा होनो बे माबा लाइया चाइनिस कबि बेखौ गायदोंमोन नै बिबार बारबायानो बेखिनिल' आरोना न'आव जानो आन्थायालाय जायो लोगोफोर ओमफ्राय नै जा मोजां रज'खादों लोगोफोर बिथिबो दुन्दियाखौ सिगां जाखांबाय आरोना लोगोफोर बेखौ गदाय फोफिनदो माने दुन्दिया जोबानो आरोना लोगोफोर जोंनाव नै जा साइज जादों लोगोफोर जाथाव खामानियानो जोबनो थांला आरोना लोगोफोर आं दासो एम्फौ गोमोन हमखांदों ओमफ्राय एम्फौ गोमोन दिनै बिराद सेंसिगोन लोगोफोर एम्फौआ ओमफ्राय मोसौखौनो खानो टाइम मोनाखै आरोना एम्फौ गोमोन हमनानै लोगोफोर बिराद टाइम जाबाय मोसौखौ फोथाराव खाहैग्रोनोसै ओमफ्राय लाइखौ एवबाय थानोसै थोबायानो नै सानैल' नालाय लोगोफोर नै आङो हाग्राखौ एसे फुयै फुयै हाखौ जाबहोलांदों आरोना लोगोफोर बेयो जाहैबाय अलकबिया फांनैसो दङ आरोना लोगोफोर नै आङो बान्दा कबिनि हाग्राफोरखौ एसे फुनानै हा जाबहोलांदों आरोना लोगोफोर गोबाङानो आंखौ बुंबाय थादोंमोन नोंनि मैगं गायनायखौ बोरै दिन्थि होननानै बेखायनो आङो दिनै मैगंखौहाय एसे दिन्थिबाय आरो लोगोफोर दहाय लाइ खानायखौबो नुदों जानांगौ ओमफ्राय नुदों माने नुखाबायानो लाइ खानायखौहाय बेखौबो एसे दिन्थिबाय आं मैगंखौहाय ओमफ्राय नै बिथिजाय आं हाग्रा फुगासिनो हाग्रा फुहोलां ओमफ्राय हाखौ जाबहोलां बेबायदि खालामदों आरोना लोगोफोर टाइमखौनो हास्लाबला आङो दा एम्फौआ मोनगासिनोसो एम्फौखौ आरो हमहैलायनांसिगोन लोगोफोर नै आङो हाखौ जाब्बाय थादों दायो जा मोजां जाखादों लोगोफोर गावलांनो कबिया थोबथ'वाखै बेखायनो आङो दिन्थियाखैमोन लोगोफोर साननैसो उनाव आङो थोबबाथाय आरो दिन्थिबावसिगोन आरोना लोगोफोर जा मोजां जाखादों ओमफ्राय हासार जेबो होथ'वाखै दे लोगोफोर मिसाखौलाय मा बुंनो गायनायावबो गोबोर हासार जेबो होखायाखै दे लोगोफोर जिहेतु बेयावनो बिराद हासार दंखायो नालाय मा होनो फार्स्टआवनो एसे गोबोर हासार गारनानै दोनदोंमोन आरो ओमफ्राय गायनाय समावथ' जेबो होखायाखै आरो बेयाव सिगां लाइ गायनायावनो होदोंमोन ओमफ्राय उनावथ' होखायाखै नै बिथिजाय लाइया बिबार बारजोब्बाय आं बेखौ दोनला फुजोबसिगोनसो आङो साननैसो थानानै ओमफ्राय लाइ मोजांखौ गायना होफिनसिगोन आरो बेयाव नै जा मोजां जाखादों बारा बुरजा नङा दे लोगोफोर गासै 100टाफोर जागोन आरो नै जा गावलां जादों लोगोफोर बैनिजों बेनिजों 100टाफोर जागोन आरोना लोगोफोर ओरैनो न'आव जानो आन्थाल' गायदों ओमफ्राय बिथिजाय टमेट' दङ फांनैसो ओमफ्राय बैयाव बिनफोर गायदों आरोना लोगोफोर थ' लोगोफोर दिनैनि ब्लगा बेखिनियानोमोन अब्ला नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन